हेल' लोगोफोरनि आंना न'आव ना ओरैबायदि हायानो गावलाला जोब्बाय हारसिङै मारै जाखोथाय माने बिराद गोलाव गावलांबाय आरो ना गिथावथावनो आं नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोननो नै सेरावनो नैबेलाय बिदि गावनाय नङामोन आरो ना नैबेलाय फुरा प्लेनमोन आरो समान ओमफ्राय गावनाया नै एकदमबारे बेसेबांबो गोलाव गावलांबाय बेलाय बिराद गोरामोन बे हाया टनटना ओमफ्राय एकदमबारे नै बिराद गोलाव गावलांबाय आरो ना मानि थाखाय गावखोथाय गिथाव बाथावनो नै फुरा नै ओरै न' गुदिसिम गावफैबाय बिसिम एखेबारे नै बिराद गोलाव आरो ना बेलाय फुरा बिराद मोजां समानसो मोनबाय हाया बे हाया बेबादि फुरा प्लेनसोमोन आरो बेबादि गोरा बिराद लाल माथि हामोन नालाय मा मोनसे बबे समाव गावखोथाय मोना समाव गावखो ना सोरांथारनानै गावखोथाय फुङाव सोरांनानैसो नुदों आरो ना 8-9टासोआवसो नुनाय जादों फुरा गावखाबाय एकदमबारे नै खाब्रेब्रे नुलाय खाथारदों वाल न' गुदिसिम गावलांदों आरो ना नैबे वाल गुदिसिम बेलाय बे वाल गुदिसिम गावफैदों सुरितसो मारैबायदि गावखो रावबो थालां गैया ओमफ्राय गावनो गांसो नुसनदों मानो बिदि गावखो बेलाय होननानै बुंनायावसो ओमफ्राय नै ओरैबो एसे गावदों आरो नैबे साइडथिंबो बेलाय फुराबो समानजोबमोन आरो गासिबो प्लेनमोन फुरा गावलांबाय आरो नै बिराद गोलाव गावलांखादों ओइ न' वाल गुदिसिम मेन लामा आरो ना बेलाय आंनि न' हाबनाय लामा बेयो एकदमबारे फुरा प्लेनमोन आरो बे समानथारमोन आसुरित मानि थाखाय गावदों मोनथिला आरोना लोगोफोर गिथाव बाथाव बिदि गावोबा बोरैबा मोनलाय आरोना गोसोखौ गावना न'आनो गुरुबलांजोबोबा सेसखा मानसियाबो थैफ्लांलायनो हागौ आरो ना बेखिनिमोन आरोना लोगोफोर दिनै भिडिअआ बाय